मादैमोनाबो जासिदोंमोन ना नोंसोर नुदोंमोन ना ब्लगखौ जागोन दे लायलाङिया सिख्लाफोर होननायखाय बिरगुन रोङा फ्राङा नोंबोदि रोङा फ्राङा दांनानै रोङा फ्राङा जों आरो नै नानिमोन अदिया नांबाबो मोननाय नङा आनपेड जाबा बिनानावनि लाखौ आं लाबाय वेलकाम बेक टु द चेनेल विथ एनादार ब्लग भिडिअ लोगोफोर माने दिनै ब्लगा जागायबाय आंनिया मथा मथि टाइमा जाहैबाय 12:12निफ्रायसो स्टार्ट खालामदों आङो दुगैस्रां लोबस्रां फ्रेश जानानै दुगैयाखै दे आङो फ्रेश जादों बेनिफ्राय जोङो दाखालिनिबो बेंकनि ओइ किटिनि माने पेमेन्ट फैदों आरो माबायाव फेसबुकनि बेनिफ्राय बेंक एकाउन्टआव आंनिसो नालाय बेयाव सुहि हैनो गोनां जायो बिनिया माने बिजनेसनि जाना दंमोन इन्डिभिजुवेल नङा बिजनेसनि जाबाथाय बेनो भेजाल बिजनेसनि जाबाथाय नोङो बेंकआव लेंहरबाय थायो फैसाया फैबाथाय नोङो सुहि साइन होयोबासो बे फैसाया हाबगोन आरो बिदि जाबाय थायो आंनो दैलि मान्थआव थांबायानो थानांगौ माने बेंकआव बेफोरबायदि जाबाय दा प्रब्लेम इयो बिराद अट'मेटिक हाबा जाहैबाय बुस्थुआ बेंकनि पारमिसन नांगौ जाहैबाय बेनिफ्राय जों दा बेयावनो थांनायदो शिबजितबो अलरेडि फैखाबाय आरो थांनाय ब्लगाव मोनसे कमेन्ट फैदोंमोन आंनियाव सासे फिसाजो आंनिया फिसाजोआ नायबाय थायो नोंसोरनि ब्लगखौ बिराद मोजां मोनो बेनिफ्राय नाम लानो होदोंमोननो नाम लानो होनायखाय आंबो नामखौ लानो नागिरदों स्रेजेल बर'मोन ना नैयाव स्क्रिनाव होदो ने आं कमेन्टखौ जोंनि भिडिअ नायनायजों लोगोसे मोजाङै फरायबोदे गोसो होनानै नानि दे फरायनायावबो एसे गोसो हो बेनिफ्राय जोंनि भिडिअखौबो टाइम पास खालामनो थाखाय नायबानो जाबाय दे बेनिफ्राय जोंनि दा ब्लगा जागायबाय आरो दिनै किटि थाङा आं थांगोन बे शिबजित थांगोन माने बाय गोजानखाय थांलानो बेनिफ्राय आरो मोनसे प्लेन दंबायो प्लेना जुदि साक्सेस जामारोबा आंखौ नोंथांमोननो खोन्थिगोन बेयावनो दिनैनो थांदो मोजाङै थांना मोजाङै पाय अलराइट गाइस जोङो थाव सोनो फैदों माने थांनाय बाजिनो थाव सोबायबो सोगोन माने आंनिया ब्लगा जालाया दिनै बेनिफ्राय शिबजितजों आंजों फैबायानो थांनोसै आरो बेनिफ्राय ओजों आरो नै नानिमोन लोगो मोनदों बेनिफ्राय मायबा फाननायदो मा फाननायदो लटारि आदसा दाखालिनि माबानि बाथौफुरिनि लानांसिगोन आरो नोंसोरनिफ्राय दाखालि मादैमोनाबो जासिदोंमोन ना नोंसोर नुदोंमोन ना ब्लगखौ बेयाव लानाय जायाखैमोन अदिया नांबा हामगौमोन लाखिना आङो लानि र' अदिया नांबाबो मोननाय नङा आनपेड जाबा गांसे बिसिख्ल'नाय दंमोन गेजेराव बेनिफ्राय नै बिनानावनि लाखौ आं लाबाय बेनियाव नांगौमोन आरो बेनिफ्राय नों लानायबा नोंनियाव नांगौमोन अदिया खिन्थु आंनियावसो फैसिगोन दे गाखोनो मोनगोन इयासो रोंगौ बायदिनो नों मालानि रोंनाय बिरगुन जाबाय आं लायनो बादल 36 जाया होमबा नांबावगौमोन खोमा बुजा नाङालै बारनांगौ दे जागोन दे होमबा हाबदोना बेसे हाबमार नावमान नायदो बेसेबां दङ ना खनसे 13 जाबाय 13सो जाबाय नों थांजोब्बाय आंगा मा जाजोबखैलाय रोङा फ्राङा नोंबोदि सिथाबना लानाय जालायो अफ खालामो अके नों माइबा थांबाजोब्बाय सोनांगौ नोंहा होबावनाय सोनो खेबसे जाबाय दे बख'दो बन्द' जालानोस' बन्द' जालानोस' जाबायना बिरगुन रोङा फ्राङा दांनानै रोङा फ्राङा दिनै मा खालामनो नागिरो आंनि गारिखौ बेरगौमोन इयो बिदिसो होनबालाय बाराद्राय सोना दोन नोङो आला खायबेल बोयो दिसि लल' दिसि गिजानि अब दे गारि नस्थ' करबोयो मरे थांलायनोसै लेट्स ग चल टिकेट बख्रा खालामनानै थारबाय आरो दे जेबो नंला नानिमोन बिराद भेजाल दासो सुहैनो मोनबाय एकदम बखेबा खारफिनबाय बेनिफ्राय आरो आंनि मोनसे इम्पर्टेन्ट खामानि दंमोन सारप्राइजनि खामानिया बेबो दंमोन
न'आव थांनानै रायलायहैनोसै आरामसे दाथ' सुयै जाजोब्बाय दा न'आव थांनानै खोन्थाहैबाय दं नोंथांमोननो दे आङो एकदमबारे बिराद बेस्थ' एकदम मबाइल हमनो मोनाखै ब्लगखौनो लानो सोलाबाखै आं माने नै सिब'जितआसो लाबावदोसो ब्लग गावनि ब्लग आं लानोनो सोलाबाखै माने ओरैबायदि बेस्थ' दिनै एकदमबारे लानोनो सोलाबाखै ब्लगखौनो न'आव थांना रायलायहैसिगोन दे अलराइट गाइस जोङो दासो मोनफैबाय न' बेनिफ्राय दिनै जाहैबाय बिराद गिदिंदो बिराद खामानिमोन बहा खारलांखोबा सिब'जित दासो ओंखारना खारलांबाय नामा बहा खारलांदोंलै हा बहा खारलांदोंमोन बा नायलाय मानो उन्दुदो फुजा उन्दुथारलै मा उन्दुना मा खामानि मावनाय नोंलाय न' लिरदो न' साफा खालामदो माथो हाग्रायानो साफा जायाखै दे ओंखाम उखैदो ओंखाम जायाखै आंबो हा ओंखाम जायाखै प्रनितियाव जों माबा परथा जाना फैदोंमोन आरो सिब'जितआबो ओंखाम जानो बेनोथ' बेनिफ्राय नै मैया हाग्रा गायनाया बोरै जादों नै ओइ जोंहा बरिया जादोंना बरिया रोदोमबाथाय बरिया ग्रिन नुसिगोन आरो बरिया नुसिगोन ना इखो ओइ जोंनो सोलाबाखै बर'आवबो हाबनो सोलाबाखै नैयावबो मैया एसे आग्लायनायखौ इयावबो गायनानै दोनदो इदि रोदोमबाथाय खायमा जाबोबाथाय बरिया नुसिगोन आरो नै टिकेटखौ मा खालामदों मिथिदों सिख्लाफोर नुबाथाय डिसकाउन्ट मोनलायलायनो अलराइट गाइस जोंनिया नै नाइटनि खाजा माने जोङो मोनफैनानै ओंखाम जानाया सिब'जितखौबो जाहोहरबाय निरामिससो नालाय दिनै बिस्थिबार बारा गोबाव जायाखैमोन दहायसो जादोंमोन बेनिफ्राय आङो जाखांनानै मेंनानै उन्दुनानै दासो सारि मोनबाय सारि मोननाय लोगो लोगोनो 8टा बाजियाव सारि मोनदों 8टा बाजियाव डाइरेक्ट खारखादों आङो मेगि लायनो माने ओंखाम जाथ'ला मेगि जानोसै होननानै इदिखौ होनबाय आं मेगि संनो होबाय नै माबा टमेट'दो संबाय आरो टमेट' होदो गथ'आ लेंहर टिक' आदिक' खारबो फाय जानोसै हरनि खाजाखौ बिदिनो उदैखौ थगायनानै दोनसै ओमफ्राय आरो गाबोननि ब्लगा खोन्था गाबोननि ब्लगा बेलेग जागोन एसे बेलेग माने जोङो बाथौफुरियाव फुजा नायनो थांगोन सोर थांगोन सोर फैगोन जोंनाव बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय नेबानो जाबाय ब्लगखौ आंनो बुजाव इनो फुजा खादो माने जोङो गाबोनो थरायनामोनबो फैगोन जों जमा माबायाव थांगोन जितु बाथौफुरियाव जोंनि मुसलपुरनि बाथौफुरियाव बाथौ फुजा जादों बे बाथौ मेलायाव जोङो थांगोन जमानो नायहैगोन जोङो हराव थांगोन बेनिफ्राय जुदि नोंथांमोनाबो लोगो हमनो गोसो फुजायाव नुबाथाय माथो होबानो जाबाय प्लिज दे बेनिफ्राय आरो सोर नायनानै मोजां मोनो जोंनि सोर बाबुमोन नानिमोन भिडिअखौ जोंनि जोबजासिम नायो बिथांमोननि नामखौ जुदि होनांगौबा दिनै जेरै होदों आङो सासेनि बिथांमोननि नामखौ जुदि होनांगौबा प्लिज कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय दे नानिमोन आरो बाबुमोन जाय नोंथांमोना मोजां मोनो बेनिफ्राय जोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो ब्लगखौ नायजोबो नोंसोरो नामखौ खोन्थाना हरबानो जाबाय आङो नामखौ नोंसोरनि बै स्क्रिनाव होना होगोन आङो नामखौ दे बेनिफ्राय खेबसे नामफोरखौ रायखांना होगोन आरो बेनिफ्राय नै पियासबो हाबाय जोंनिया आरो दिनैनि ब्लगखौ जोङो फोजोबनो आखायाव लाबाय आरो गाबोननि ब्लगा मोजांसिन जागोन दिनैनि ब्लगा एसे मोजां जायाखैबाबो नोंथांमोना एसे सयज' खालामना थादो मालाबा बेफोरबायदिनो मोजांसिन जागोन भिडिअआ मालाबा ब्लगा आरो मोजां जानाय नङा मिडियामाव थागोन मालाबा आरो एसे मोजां जासिनगोन बेफोरबायदि जाबाय थागोन दे एसे सयज' खालामनानै नायबाय थाबानो जाबाय बिदि होननानै दिनै मोजां जायाखैलै इसोरनिखौ ब्लगखौ नायला होननानै नायाबासिनो थानाङा दै जोङो इन्टारेस्ट ब्लगबो लाबोगोन फैनो गोनां ब्लगफोरा इनजयेबोल जानो थांबाय दङ बेनिखायनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय दिनै ब्लगा एसेनोसै बाय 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 गुड नाइट